देग्लायनि जे माने 15 आगस्ट बे 15 आगस्टखौ सारा भारत नाङैनो मोनसे उत्सव हिसाबै माने फालिनो लादों। थांखिया जाहैबाय देग्लाय जोंनि भारतआ उदांस्रि जानाया 75 बोसोर जाबाय आरो बे 75 बोसोर सानखौ मोनसे उत्सव हिसाबै फालिनो थाखाय जोंखौ बिथोन होदों सारा भारतजों लोगोसे आरो जोंबो बे हाबाफारियाव मथामबिल गोजौ फरायसालिनि जानानै जों बयबो फोरोंगिरि आरो फरायसुला बयबो ज' जानानै बे बिथोनखौ जों फालिदों आरो बे उत्सवखौ जों गाजा गोमजायै फालिनाय जाहैबाय दिनै। रायजो राजाखौ जों बेखौनो खावलायनो सानगोन जे माने सारा भारतजों लोगोसे जोंनि ओनसोलनि मथामबिल ओनसोलनि जे रायजो राजा बिथांमोनहाबो जाहाथे बे फोरबोखौ जाहाथे गाजा गोमजायै फालियो। मानोना नैबे फालिनायनि गेजेरजों जोंनाव मोनसे आंगो होननाया जोंनाव सोमजियो आरो बे आंगोखौ जों बयबो जोंनि अनथराव जोङो सोरजिनानै लानांगौ बेखौनो आं खावलायबाय। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।